Jodoh berbani apa kau belajar bagi please Sofan ke? Tadi ketar musim mabai, ini di sini panda, di sini ketar panda cengir zakha, borong gerang travel welfare ni minister, boleh no, ini di sini panda ni, asuk fang totha presiden, apa ni lagi, sing borong beri jafari, nah lain sini borong gerang chairman, TTA di sini sebagai nah lain. Aboni lagi sing borong gerang sini XEM aboni ya glo borong aboni ya glo borong aboni ya glo borong social worker bono bahai sing aboni ya glo आं आसा खायनाय जे आगामी बছর तेबो प्रग्राम तेबो कतर खायै खायमानानि बागै सरकारनि जे मसरंनि जे चिनि तमुं सामुं जों कमाय थांजाक जे चिनि बसंनि जे कमाय थांजाक चिनि चामुं रोजामुं सुमै मुसामुं जे कालचार जे चिनि चाथाय जों रमुइति सानाय चिनि आगरतलानि आस्तल मातो 3 दिन बापि चिनि सरकारी भावे प्रग्राम खायजाका उरा जतन मानजांना बागै आं कयनाय तै चिनि जारा लिडार्स आं कयनाय नरक न आं लेटारिनाय एडिसिनबो आं जतरिनाय जे बोसकांनि प्रग्राम 15 16 17 नरक जतन मानजांना बागै तै आं बिसि कक सालिया आनना कार्दे आं तंमालिया आनि शान्ति बाजार तेकासे प्रग्राम तंमानि बागै मा थांसिनाय म चिनि हजागिरि तेर तेबो आयोग लक्थं चिनि तिप्रासा दफा तेबो बसकां आगकथं चिनि तिप्रासा दफा तेबो आगकथं होनै आं आमा माइलुमान थानि आं प्रार्थना खायो मुसुमनो सावै जतन खुलुमबाय जतन हामबाय।